매구토와 악민용아. 먹으려면 미리 얼마나 호래지고 묵게야. 너는 가세히 맡으거든. 마주랑네. 아무나 너 카메라 베이 사이 가라. 나는 비어노 싱온동 세베스라든 앞에 아버지 다스 바이로 오컬라 잠깐 되세요. 그럼 가는데 아버지 시대 학교를 봐. 나근데 아이 Monica,
아파. 왜 가만히요? 왜 꼬마야는 밀방이 가만히요? 왜 밀방이 앞에 오는 누구만? 시라다상 내려라 하나 성걸 시라다 에이 미장버사하리 Birnani pemezangan, Albir kerana pemezangan. Nampaknya ini gantung ada di pindah hari malam misal bilang musahari. Dan ini hari kau gantung tu ang pengen. Oh, nijo. Nanti tak kaya ni betul jauh rai semua jauh rai. Sana pun cepet kau. Hey! Oh! Aksana! Desa sini. Hah? Desa sini. Ada semua. Semua nanti saja. Oh! Romeo Juliet, Lela Mustoni, Korea de Kurjatan. Ada aku bunuh pada aku bini kita. Jangan cuai, bini kelantan, bukan bini kita yang mahu lagi. Ada pura suku nak kan? Ada kalau belum selesai, dengkini semua. Nengni tu kau bayi sampai cila, ada semua semas ni kerja, tu saja sabun, ham. Nengni tu kau bayi bi, ham. Nengni tu kau bayi, nengni tu perut soleh. Bayi pasal, ini salah itu orang tu. Nengni tu pasal lari harmonika di juga, dia bawa dia kerja musik juga. Hey, kenapa kamu? Oh, beda lah ya. Oh, beda lah ya. Hey, Monica, Monica, asam kau sila. Hey. Biarlah musahari, biarlah ni pembersama, ar biarlah ni pembersama. Selingkah saya sari. Kau ni bima, ada, kita nak kau, nak jiu tu apa?
No! Jangan aku dah sedekah. Nanti aku bawa sana ya. Jauh ke sana kai. Ini masih kisah. Biasa seni. Angsungan. Biasa seni. 나가리 셔고 그래서는 봐봐. 아무리 성진이 그렇게 흥하고 있는 지라고 한다야. 이봐 Kay Masya. Biasa seni. 나비 그 저번 마다님 지금. 미치고. 아까 핀나이 그래 하야. 능 뭐야? 너기 핀하러 타갈 안 비실피야. 아니 뭐메시 성진 안 하네. 안 비실피리잖아. 맞지? 너가 핀나이 그왕 누나고 너기 넘파니 패시. 너는 아니 스킬이 빈혈하고 그러네 암사나 그렇다. 아니 핀트하고만이 능 찾으라고 타는구나. 니자만 안 되게 줄이야. 능 타이스 방 어쩌반데. 매양이는 허리입니다 하루 주디스. 니자만 노코리 엠프레이트하고 하박 하라보가. 미자바이 손맛이 사세 닥터 잡을 안 사세 말지 못하더라 미사세 말더라 뭐? 말더라? 나타이? 나는 성공만을 가는데 니자마. 가오니 비마 알아비라오 머리가 이기 없어졌다 배사는 하야. 미사세 말지 못하더라 배사는 하야. 니자마 너고. 니즈마 잡산다트 나타이 니즈마 가우디 비바 아니 가우디 오셈 비자나고 베 말라바가 주크만은 하야. 저 고람니 말시정 너그 줄이 현안의 능리 시구왕 시리가 타서 하야 아미리 비파 아레를 맡을 광 접을 모자이 미티카도 니즈마 종이 고랑 사람들 NO 나랑이 성내니 피냐 내너가 미스터 삼컬시라 남자 사무사 나타이 성진이 피나 매는 저터 아니 성내니 아니 성진이 피해가고 많이 능 찾으라고 타는구나. 한번도 사세 다스덕과 호산의 잡을 조디 산이 속을 엠브라이 하박 하나도 오마. 하달 말북을 대하 비바 비파의 시대의 태기야 너파의 시대의 태기야 사실 마을에 행정해야 되는 성과를 못사 하리 되는 것이 넉수루비죠 아마 타리는 비바 비파리 제발 세치 그이바라나. 아니요 그럼 몸에서 타와 미국하고 미사이 하나님 사주리세요. 능청은 사주리세요. 능청은 많이 색하라. 이렇게 좀 힘들사. 하달 말북을 내 서망이 성진이 피나 매일 멋지러 나오면 생각돼야 난 니들 난 수봉서마스 성나이 피나야 가우콩드 라커마드 니들아 먼트면 성질을 피랑으나 칼리 먼체로 성질을 피랑으나고 이게 뭐야? 니들들 줄이잖아. 넌 타기 오주가 칼리 먼체로나 나마다 무번 털도 먹어. 만에 니들만 앙세니 만에 비마 비파리 스테치 거예야는 니들만 앙세니 줄이야 먼저 그때 제라 니들 좀 화하나 매불 받으라고 자오래 달려나고 그러네 암사나 그렇다. 아무든 안게 필그하고 말이 능찬 방는 뭐나 아무든서 저는 능찬아 필하나 하야가 너네 암하거나. 한국 것이 한국의 런바 성태의 지는 가오라네 하르바와 그를 만나고 하르바와 그 런바 가라 봐봐. 좀 매를 고마워. 만에 비비 비바 하고 시다이면 미치면 겨우 베니시다 치고 라쿠만 하네. 베니시다 어떤 정리스리야오. 에스바 힘자? 말해 아파. 말해
मानोना बिनि थाखाय फिसा हौवा माने गासिबो साबो बिनि थाखाय फिसा हिनजाव माने खर'नि महर आइजेंसि बिनि थाखाय संसार माने खर'नि गिख्रांथाव बजा 나쁘리마허. 너 그러구나. 그냥 뭐야 이거 너기만 하거든. 한자리 숫자는 그날 뭐야 이거 너기만 하거든. 하시잖아. 이건 라이프야 그건 너. 왜 성질을 피대고 너 타고나 알아보더니 시험하고나 하야건. 너는 수목수만 성질을 피다고나 하야건. Saya dikenal jadi bukti saja Mauria bukan benar. Sekian sajalah. Nanti dipikir macam terbang cukup di sana. Subuk sama sebiji sana kau hak betul ya. Kaya dah, nanti kaya cepat pindah dah lah. Harus cepat dah. Tahu semai. Pindah kau nengah nengah aku. Nanti ambil aku ambil. Nengni sudah cukup mesti bagus. 정리 중에 시험만에 S방 행사 내 성신의 팀고 안근 난건 긴 난건 아르 돈이 흐나가야블라 정 디네는 나를 정 고정 상하나이 아니 정 리젤 상하는다 시리자 아르 비팔 맞은 밥집 맞다고 정 밥은 정 사리고 뭐자 뭐자요? 내 해밤에 파리가 또 있다. 너가 먹으면 하야기나 봐. 너 빠져 쓰는 자리다 하야. 난 참는데 스무부터 구부시는 거야. 아니 안 가 스무부시는 거야. Please, make me understand. 너기 뭐이 목수다냐? 너무 누가니 좀 믿었어. Bebas situ, Zemia nangis saja. Please, Papa, please, jaga. Dengar mau seperti kalaban ini, apa nung lajda pulang itu, lajda pulang. Angin mekuno habis sana dari mana kubungnya susah kudin cikgu apa? Mana? Oh, you kill me, Papa. You kill me, Papa. You kill me, Papa. You kill me. Mana? Why? Dari yang kakaknya, misi, kotor, nopor, kasih beter jalan juga. Ada nengi biba, bayi malu di saya hasebut inai orang kerja keluar. Ni, tapi kakaknya atau ni bah,
नुबाय दा बे जोंनि बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखाय संसारा माबायदि बुलाय बुजाय जालांदों जेरै नोंखौ बिसोरबा ट्रान्सजेन्डार नाथाय बे गावनि असे बिमा आरो बिनानावखौ बे मालाखौबो बुथारनो हाया बे मालाबाबो जिउ मोना बिदिब्ला जोमै जोंनि बे गोदै रावखौ खोनासंनाया जोंनि बे गोदै रावखौ नागिरै नागिरैया लामा हान्थि हान्थि दिनै दिनसिम सफैबाय हागोन जोमै मानो हाया जानो आं नोंनि जोनोमगिरि बिफा जोमै फैदों आंनि बिखा बिजाबै जोमै नों आंनि मोखांखौ नायनो बबे नङासै नंगौ हाबो मिथिगौ बेफोरबायदि पाप खामानि मावनायखौ गोरबोजों जेब्ला समाव निमाहा होनो हाया बेजों नों आंनि मोखाङाव नाय जा रायलायखोबानो बेजों हाब पापि हाजिर गावनो बुंना लागोन आरो बै सुबुं समाजनि गेजेरावबो आं बुंनानै लागोन आं सासे पापि जों आंनि मोखांखौ नाय आरो नों मानो आंखौ रायज्लायाखै जानोबा आंनि बुंनाय रावखौ नों मोजां मोनाखै नों बेखौ बुंनानै हो आं दिनै नोंनि बिफाया नोंनि सोरगो साद' नों बुंनानै होजोबबाय जानोबा नोंनि बुंनाय रावखौ बे खोमासिगोन नोंनि नोंथाङा दिनै निमाहा बिदों नों रावबो दिदों आरो बिदि खामानिखौ निश्चय गोरोन्थिखौ मावखांनाया बेखौ गोरोन्थि बुंनानैजों आरो बै सुबुं समाजाबो बेखौ निमाहा होयो आरो नोंसोरो मोजां मोननायाबो बेफोरबायदिनोमोन नोंखौ बिदिनो महरै जों सानैजों बिनानाव बायदि अनलायनानै थानो हाया नामा आंखौ बिनानाव महरै गलायनो हाया निजों बिरनानैबो मोजां मोनो आरो बिर खोनानैबो मोजां मोनो नोंसोरनि न'खरखौ सिलिंखार खालामनो नाजानाय मास्टार माइन्ड प्लानिंआ सोरगिदिं बिरनांगानि आंनि मनिकाखौ मोजां मोनफ्लानानै नोंसोरनि न'खराव हाबजेननायनि मेन प्लानिं मनिकाखौ मोजां मोननानै नोंसोरनि न'खराव हाबजेननायनि मेन प्लानिं
아기 송간에 했느더라 지내니까 애새끼냐구나 또 नोंसोरबो आंनि बिफा बैसोमखोर सिना मोसाहारिबादि गाव गावनि फिसाफोरखौ माब्लाबाबो नोंसोरो बे ड्राग्सनि आगोलाव गासोमनानै दाहो नङाब्ला आं बायदि इयुन गोमालांगोन आं बायदि सिलिंखार जालांगोन आरो खोनासं फंबाय बिनानावफोर आंनि उन्दै फंबाय बिनानावफोर नोंसोरबो ड्राग्सनि आमोलाव दा गेले नोंसोरबो बे ड्राग्सजों दा सासन खालामजा नङाब्ला आं बादि इयुनखौ खोमाना लानो गोनां जागोन आं बादि सासे ड्राग्स एडिक्टेड जागोन आरो बे बुहुमा जालांगोन सिलिंखार साइनासालि